बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला बाजाराव नैबेबायदि गयखौ खुलायै फानो आरोना। भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेल आरोबाव फिन खेबरे लाबोबाय। नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय। आं दा माजरमाखा होननाय गामियाव दं। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माजरमाखा गामिनिफ्राय लानानै सिमला बाजारनिफ्राय लानानै आख्रा रायजो राजाफ्रा बेनि ससे नुथायखौ नायना लाबानो जाबाय। थ'दो बिदिबा भिडिअखौ नायग्रोनोसै। नैबे माजरमाखा गामिनि लामानि नुथाय नैबेबायदि पाक्कानि होनाय आरोना ब्लेक टकिं। नै बे दखाना जाथ'वाखै। ओमफ्राय एखे दखान गंसे दं। ओइ आन्दोआव दं दै दखाना लोगोफोर। ओइनिखैजाय दखानियो। ओमफ्राय नै ओरै जोंहा आदैमोनानि हाबलांनाय लामा आरोना ओइनि न'आ। बेयो मोसौ गलि आदैमोनानि। बारा बुरजा गैया, गाय मानै फिसा माथाम आरोना, माबाल' दङ गासै। नै बाख्रिया एखैजाय दं नै। नैबे जोंहानि आदै गेजेरनि फिसाजो आरोना। जोंहानि आबामोननि बिदा फंबाया साथाममोन नालाय, बे आदै गेजेरनि फिसाजो आख्रानि आरोना। आख्रायाव हाबा जादों। बिनिनो एसे नुथायखौबो सोना होना होफाबाय। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला बाजाराव नैबेबायदि गयखौ खुलायै फानो आरोना। जोंनि गुगामगावआवथ' बेबायदि फाना, गुगामगावआव दखानावसो होयो। नाथाय सिमला बाजाराव नै बेबायदि गयफोरखौ खुलायैनो फानो आरोना। नै ओरैबो बिराद दं माने। बेबायदि लाबो बाजारावनो खाना फानो आरोना। नै ओरैजाय बे सिमला बाजार लोगोफोर नै गय बेदाया नै ओरैजायबो बिराद दं नै गुथे गयानो गोजा इयाव। नै ओरैजायबो एकदम। दानिया जों बाजार सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरोना। बाजार सिंनिफ्राय ओंखारबोनानै लामा एसे भिडिअ बानायलांनोसै होननानै बानायबोबाय आरोना। नाथाय गोबां भिडिअ खालामनो गोनां दंमोन ना बाजार सिङाव हाबनानै। अखाबो हानो नागिरदोंमोन नालाय, समबो गैया। बिनि थाखायनो जों माने बारा इदि गिदिंबाय थाला होननानै माने ओंखारबोनायावनो एसे लामाथिं भिडिअ बानायबोबाय आरोना। न'आव थांनोसै होननानै, अखा हाबा आंखौ डिस्टार्ब जागोन नालाय ना। आरो जों माने मोनसे बुस्थुसो नागिरना थांखादोंमोन। बे बुस्थुखौ मोनबाय नालाय माने बोथोराबो गाज्रि, थांनोसै होननानै बारा गोबाव खालामाबासिनो जों ओरैजाय ओंखारना फैबाय आरोना। बेयावनो मा जाखो माने मेन्देला आदाखौबो लोगो मोनबाय। मेन्देला आदाजों लोगो मोननानै फटक साफायबाय आरोना। रायजो राजाफ्रा दिनै सुंद' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामनो दाबावदै। लोगोसेनो आरो भिडिअखौ बारा गोबाव खालामला, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।